थांनाय जिथु एसेम्ब्लि सेसन, बे एसेम्ब्लि सेसनाव गोबां माखासे डिसिसनफोर लादों। जिहेथु जोंनाव पन्सायत गैया, पन्सायतनि अल्टारनेटिभ जोंनाव भिसिडिसि दङ, नाथाय बेयो जाबाय इलेक्टेड बडि नङा, बेनो माने नमिनेटेड मोनसे बडि, जायनि थाखाय इलेक्टेड बडि थानायाव जेरैबायदि खामानि जायो, खिन्थु इलेक्टेड बडि नङाबा बियो जाया। एक्जाक्टलि दा मिउनिसिपालिटिफ्राबो बेबायदिनो जानानै दङ। मालायफोरना इलेकसन जाखांबाय, खिन्थु सिक्स सिडुलाव जोंहा बेबायदि प्रभिजन गैया, मानोना भारतआव मोनथाम लेयारनिल' इलेकसन जायो, MP election, MLA election आरो मोनसेया जाबाय पन्सायत इलेकसन। दा बिटिसिआव जुदि जोङो टाउन इलेकसन खुङोबा मोनब्रै जायो, भिसिडिसि इलेकसन खुङोबा मोनब्रै जायो, जायहा जोंनि कनस्टिटिउसनाव गैया। दा कनस्टिटिउसनखौ जोंना एमेन्डमेन्ट खालामनांगौ। दा जों नुदों मिज'रामनि माखासे मार काउन्सिल बायदिसिनाफ्राव जायो। थ' जों लुबैदों, थांनाय बोसोर आगोलनिफ्राय जों बुंदों, बिसेस करि जों जेब्ला जोंनि पार्टिया अपजिसनाव दंमोन, अब्ला जों बुंदों जे नर्थ इस्टनि माखासे सिक्स सिडुल ओनसोलावबो जे भिसिडिसि इलेकसनफोर जायो, गतिके जोंनावबो बे जानांगौ। दा बेफोर खामानिफोरखौ जों मावदों, नाथाय बेवहाय एसे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दं। थांनाय सरकारा बेखौ खालामलाङाखै। दा जिहेथु जोंनि सरकारा दासो माने 2 बोसोरनि एसेल' बांदों, गतिके बे एमेन्डमेन्ट खालामनाय बायदिसिना प्रसेसा एसे गोलाव जागोन। खिन्थु जों लुबैयो जोंनि हान्जाया जे जोंनाबो बेबायदि माने इलेकसन जानांगौ, मानोना इलेक्टेड बडिनो जेसेबां गभर्नमेन्ट अफ इण्डिया फैसा हरो, इलेक्टेड नङाबा नमिनेटेड बडिफोरनो एसेबां फैसा हरा। थ' बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो मोजां मोनदों। थ' এইबारनि मोनसे आसाम सरकारा मोनसे डिसिसन लादों जे पार रेभिनिउ भिलेज माने भिलेज फाउन्डेसन डे खालामगोन, स्पर्टस इभेन्ट खालामगोन, कालसारेल इभेन्ट खालामगोन आरो बिसोरनो राङारि अनसुंथाइ हरगोन। दा बे बाथ्राफोरखौ जोङो दा फोसावबाय थादों, जाहाथे जोंनि मानसिफ्रा जेन' सांग्रां जायो। मानोना रेभिनिउ भिलेज होननानै बुङोबा बिनि सिङाव दरथाम दरब्रै फिसा फिसा गामि थायो। गतिके ज' जानानै जाहाथे बे मोनथाम जे इभेन्ट जोंनो हरगासिनो दङ, बेखौ जों जाहाथे जयै मावफुंनानै लानो हायो, बा बेबायदिनो आसाम सरकारा जुदि रेभिनिउ भिलेजाव बायदिसिना जुदि हरोबा बेफोरखौ जाहाथे जों मोनफुङो, बा बेफोरखौ मावफुंनो थानायनि थाखाय जाहाथे जों दानिफ्राय साखा-फारा जानो हायो, जोंबो बेफोर बाथ्राखौ फोसावगासिनो दङ। Thank you, sir. थांनाय जिथु एसेम्ब्लि सेसन, बे एसेम्ब्लि सेसनाव गोबां माखासे डिसिसनफोर लादों। जिहेथु जोंनाव पन्सायत गैया, पन्सायतनि अल्टारनेटिभ जोंनाव भिसिडिसि दङ, नाथाय बेयो जाबाय इलेक्टेड बडि नङा, बेनो माने नमिनेटेड मोनसे बडि, जायनि थाखाय इलेक्टेड बडि थानायाव जेरैबायदि खामानि जायो, खिन्थु इलेक्टेड बडि नङाबा बियो जाया। एक्जाक्टलि दा मिउनिसिपालिटिफ्राबो बेबायदिनो जानानै दङ। मालायफोरना इलेकसन जाखांबाय, खिन्थु सिक्स सिडुलाव जोंहा बेबायदि प्रभिजन गैया, मानोना भारतआव मोनथाम लेयारनिल' इलेकसन जायो, MP election, MLA election आरो मोनसेया जाबाय पन्सायत इलेकसन। दा बिटिसिआव जुदि जोङो टाउन इलेकसन खुङोबा मोनब्रै जायो, भिसिडिसि इलेकसन खुङोबा मोनब्रै जायो, जायहा जोंनि कनस्टिटिउसनाव गैया। दा कनस्टिटिउसनखौ जोंना एमेन्डमेन्ट खालामनांगौ। दा जों नुदों मिज'रामनि माखासे मार काउन्सिल बायदिसिनाफ्राव जायो। थ' जों लुबैदों, थांनाय बोसोर आगोलनिफ्राय जों बुंदों, बिसेस करि जों जेब्ला जोंनि पार्टिया अपजिसनाव दंमोन, अब्ला जों बुंदों जे नर्थ इस्टनि माखासे सिक्स सिडुल ओनसोलावबो जे भिसिडिसि इलेकसनफोर जायो, गतिके जोंनावबो बे जानांगौ। दा बेफोर खामानिफोरखौ जों मावदों, नाथाय बेवहाय एसे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दं। थांनाय सरकारा बेखौ खालामलाङाखै। दा जिहेथु जोंनि सरकारा दासो माने 2 बोसोरनि एसेल' बांदों, गतिके बे एमेन्डमेन्ट खालामनाय बायदिसिना प्रसेसा एसे गोलाव जागोन। खिन्थु जों लुबैयो जोंनि हान्जाया जे जोंनाबो बेबायदि माने इलेकसन जानांगौ, मानोना इलेक्टेड बडिनो जेसेबां गभर्नमेन्ट अफ इण्डिया फैसा हरो, इलेक्टेड नङाबा नमिनेटेड बडिफोरनो एसेबां फैसा हरा। थ' बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो मोजां मोनदों। थ' এইबारनि मोनसे आसाम सरकारा मोनसे डिसिसन लादों जे पार रेभिनिउ भिलेज माने भिलेज फाउन्डेसन डे खालामगोन, स्पर्टस इभेन्ट खालामगोन, कालसारेल इभेन्ट खालामगोन आरो बिसोरनो राङारि अनसुंथाइ हरगोन। दा बे बाथ्राफोरखौ जोङो दा फोसावबाय थादों, जाहाथे जोंनि मानसिफ्रा जेन' सांग्रां जायो। मानोना रेभिनिउ भिलेज होननानै बुङोबा बिनि सिङाव दरथाम दरब्रै फिसा फिसा गामि थायो। गतिके ज' जानानै जाहाथे बे मोनथाम जे इभेन्ट जोंनो हरगासिनो दङ, बेखौ जों जाहाथे जयै मावफुंनानै लानो हायो, बा बेबायदिनो आसाम सरकारा जुदि रेभिनिउ भिलेजाव बायदिसिना जुदि हरोबा बेफोरखौ जाहाथे जों मोनफुङो, बा बेफोरखौ मावफुंनो थानायनि थाखाय जाहाथे जों दानिफ्राय साखा-फारा जानो हायो, जोंबो बेफोर बाथ्राखौ फोसावगासिनो दङ। Thank you.